हेलो फ्रेंड्स, बरायबाय mybodotech चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दायो जों बे समाव बे भिडिअनि गेजेरजों मिथिनानै लागोन इन्डिया पोस्ट अफिसनि सेकेन्ड मेरिट लिस्ट एबा रिजाल्ट जोङो जायखौ आगस्टआव जों एप्लाइ खालामनो हादोंमोन। आगस्टनि 23 डेटसिम आगस्ट समावनो बिनि एप्लाइ जादोंमोन। बेनि सेकेन्ड मेरिट लिस्ट लोगोफोर जेराव जों नायनो हायो 30,041 भेकेन्सिनि जोङो पोस्ट अफिस GDS आव जों एप्लाइ खालामदोंमोन नङा होमबा। नोंथांमोना बेखौ चेक खालामनानै नायदो। बेखौ जोङो बेवहाय नायनो हायो जोंनि आसाम हिसाबै बेसेबां भेकेन्सि दंमोन आरोना। बेखौ जों बेवहाय नायगोन। आसामाव 855 जन पस्ट दंमोन नङा होमबा। बे जाहैबाय अल इन्डियानिमोन। बेनिफ्राय दानिया जोङो बेनि एप्लाइ साबमिसना माब्ला जादोंमोन जों बेखौ जों नायदो। बेवहाय 3 आगस्टनिफ्राय 23 आगस्ट बे बोसोरनि बेखौ रिजाल्ट डिक्लेयार जाबाय लोगोफोर। बेवहाय फार्स्ट मेरिट लिस्टआथ' थांबाय 6 तारिख सेप्तेम्बराव। बेनिफ्राय सेकेन्ड मेरिट लिस्ट 29 सेप्तेम्बराव बेखौ लिस्ट होनाय जादों एबा डिक्लेयार होनाय जादों लोगोफोर। अब्ला जोङो बेनि PDF फाइलखौ जों डाउनलड खालामनानै नायगोन। जोङो नैबेहाय थांनानै नोंथाङा डाउनलड खालामनो हागोन एबा रिजाल्टखौ चेक खालामनो हागोन। जोङो एडभान्समेन्टखौ जों नायला, बेहाय मिथिखाबाय। जों बेहाय क्लिक खालामबाय। डाइरेक्ट जों मेरिट लिस्टखौ जों नायनोसै लोगोफोर। नोंथांमोना नायदो डिस्ट्रिक्ट वाइज एबा माखासे नोंथांमोननि एरियाखौ लानानै साबेसे बेवहाय सर्ट लिस्ट जादों। जोङो बेवहाय मिथिनानै लागोन। जोङो नाय बेवहाय डिभिजन, बेनिफ्राय अफिस, बबे अफिसाव नैबे, ओमफ्राय बेनिफ्राय पस्ट नेम, मा पस्ट नेम बेहाय जों दंमोन ABP, बेनिफ्राय गोबां गुबुन गुबुन दंमोन नालाय बेवहाय नोंथांमोना मिथिगौ एप्लाइ खालामनाय समाव मिथिखासिगौ। बेयो जाहैबाय कमिउनिटि रेजिस्टार नाम्बार। नोंथांमोना थोंजोङै नैबेहाय रेजिस्टार नाम्बारखौ टाइप खालामनानै नायब्लाबो नोंथांमोना थोंजोङै मोननो हागोन। जेराव बेहाय गोबां PDF फाइल दं, बेखौ स्क्रल डाउन खालामनानै नायबाय थानाया गोरलै नङा। बेनि थाखायनो थोंजोङै मोननो थाखाय नोंथाङा बाव टाइप खालामनो हागोन। बेनिफ्राय डिस्ट्रिक्टखौबो बेहाय नोंथाङा टाइप खालामनो हायो। बेनिफ्राय मार्क अबटेन बेहाय 91% हाइस्ट मेरिट बियो। बेनिफ्राय पइन्ट सामथिं दङ। बेनिफ्राय लवेस्ट मेरिट जों बेखौबो नायगोन। हाइस्ट मेरिट आरो लवेस्ट मेरिट आरो साबेसे जोङो बेवहाय सर्ट लिस्ट जादों। बेवहाय 481 जन बेहाय सर्ट लिस्ट जादों। बेनिफ्राय जोङो मेरिट लिस्टखौ नायोब्ला 91 हाइस्टनिफ्राय बेवहाय 85% आरोना बेसेबां मोननाय सुबुंफोरा सर्ट लिस्ट जानो हादों आरो नोंथांमोना बेवहाय नायनो हायो। गोजौआव दङ नुवाखै? जोङो नायनो हाबाय। मा होनना बुंदों? जायफोरनाखि सर्ट लिस्ट जादों नोंथांमोना अक्ट'बरनि 9 सेप्तेम्बराव नोंथांमोना डकुमेन्ट्स भेरिफाइड खालामनांगोन आरो गासैबो डकुमेन्ट्स क्वालिफिकेसन ओमफ्राय सिटिजेनशिप बेफोर गासै कास्ट गासैबो डकुमेन्ट्सफोरखौ नोंथांमोना रेडि खालामनानै लाखा आरो जिरक्स खालामनानै मोनफ्रोमबो डकुमेन्ट्सआव सेल्फ एटेस्टेड कपि खालाम। दानिया जोङो बेवहाय नायदो अफिस, बे डकुमेन्ट्स टु बि भेरिफाइड। नोंथांमोननि भेरिफाइड खालामगोन अफिसा बबाव जागोन। बेवहाय डिस्ट्रिक्ट वाइज बेहाय बाहागो रानखानाय जादों। बबे डिस्ट्रिक्टनि बबाव जागोन बेखौ जों बेहाय नायनानै लानो मोननैसो एग्जाम्पल नायबानो जों बुजिगोन आरो नोंथाङा निजेनो डाउनलड खालामनानै नायनो हागोन। दायो जोङो बेवहाय नायदो कासार डिभिजन, बेखौ माब्ला एबा बबे समाव जायगाया बबे जायगायाव भेरिफाइड खालामनाय जागोन। कासार डिभिजन आसामावनो जागोन। बेनिफ्राय कासारनि अनगायै गुबुन डिस्ट्रिक्टनिखौ बबाव खालामनाय जागोन बेखौ जों नायगोन। बेनिफ्राय गाहायाव जोङो गुबुन डिस्ट्रिक्टखौ जों नायनि दरं डिभिजननि बेखौ बबेहाय नायगोन। दरं डिभिजनावनो जागोन। बेनिफ्राय गुबुन डिस्ट्रिक्टनि जों नायबावगोन डिब्रुगड़ डिभिजन आसाम। बेवहाय नुनो मोनबाय गासैबो गावबागाव डिभिजनखौ गावबागाव डिभिजननि सिङावनो भेरिफाइ खालामनाय जागोन। बेखौ नोंथांमोना मिथिनानै लाखाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा बेखिनियाव मिथिनो हाबाय जे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलाव जुदि गोदानबा नोंथाङा साबस्क्राइब खालाम आरो नोंथाङा बेफोरबायदि माखासे इनफरमेटिभ भिडिअफोर मोननो हानाय बायदि। अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं। भिडिअ बेखिनियानोसै।